washing powder Nirma, washing powder Nirma, दूध सी सफेदी Nirma से आई। Hello, Zizila girls and boys. Welcome back to BC Serang YouTube channel. To माब्रै दं आंनि हारामि लोगोफोर? थ' दिनै आं नोंसिनि सिगाङाव जाथिसे ओरैबायदि जुनार होनोबा जुनारफोरनिसो सनमान जुनारफोरनिसो इज्जता थांजोबगोन बेनजन। थ' जाथिसे ओरैबायदि फोलेरनि बुस्थुनि सायाव आं नोंसोरजों दिनै सावरायनो सानदों। नोंसोरो बेखौ ना बालन्दायाव साननो हागोन ना बालन्दियाव साननो हागोन ना जोआव साननो हागोन ना जोलायाव साननो हागोन ना माबा बुन्दियाव साननो हागोन ना बुन्दायाव साननो हागोन बेखौथ' आंथ' नायनानै बिसोरखौ मायाव साननो जेबो फात्ताखौनो मोनासै दा नोंसोर बेखौ बालन्दायाव साननो ना बालन्दियाव साननो बे नोंसिनि गोसोसो दा मायाव सानो आंथ' नायनानै बिसोरखौ बबे फोलेराव फैयो आं बेखौ जेबो बुजिनो मोनासै स' गाइस बेफोर गासिबो नोंसिनि सायावसो नोंसोर बिसोरखौ मायाव सानो फाग्ला बिदिजों जायो स' होमबा बांगाल हौवाफोरजों खारलांनाय हिन्जावखौ खावलायाव सोबानानै आनान गसाइ सोरजिगिरिनि मुं लानानै भिडिअ'खौ जागायनोसै ओम खेरी बाबानी चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ बोसोरैखे जों सावन बोथोरनि बै जुब जुब अखा हानायाव माबायदि मालफोरखौ नायनो लुबैयो जेरै बेबायदि बादल बरसा बिजुली सावन को पानी आरो बेबायदि बादल बरसा बिजुली सावन को पानी बिमा खर'नि बिगुरनि ओमफ्राय जोङो रियेलिटियाव माबायदि मालफोरखौ नुनो मोनो बेबायदि बिमा खर'फोर बायदि मालफोरखौसो नुनो मोनो तो भी मंजानो ने जो बंदाई तुरसे तोबा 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 सारा मूड खराब कर देता है बेंचो ये सब करने के लिए तो तेरे माँ बाप ने जिंदगी का 10 मिनट ऐसे ही बर्बाद किया बेंचो तेरे ऊपर में जिंदगी का जो इंजॉयमेंट लेना था 10 मिनट एक्स्ट्रा इस इंजॉयमेंट को अगर किसी लड़की के ऊपर इन्वेस्ट करता तो कितना अच्छा होता बेंचो लड़का हो जाओ इसलिए इन्वेस्ट किया लेकिन क्या हुआ लड़का होके भी क्या बेंचो लड़की के जैसे हरकत कर रहा है बैन के टके अरे बाप रे ये तो धोती खोल रहा है बेंचो नोंसिनि बेबायदि जाबायदि हरकत खालामो नोंसोर जाबायदि आखल आखु देखायगासिनो दं दा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि नोंसिनि आखल आखुखौ नुनानै महात्मा गान्धीजिनि आत्मायाबो गोजौनिफ्राय नाहरबाय थानानै नोंसोरखौ बुंहरबाय थादोंसो बे सुवाद नोंसिनि थाखाय नोंसोर बे सुथियाफोरनि थाखायनो आङो बे हादरखौ उदांस्रि खालामनो ब्रिटिशफोरजों जोग्लिजादोंमोन ब्रिटिशफोरजों मानजिजादोंमोन ब्रिटिशफोरजों जेलाव सोनानै ओंखाम ओंख्रि मोजां मोनजायालासिनो आङो नोंसिनि थाखाय बेबायदि हादर उदांस्रि खालामदों होननानै एसे सोचता होगा बेंचो तुम लोग जैसा हरकत करते तुम लोग जैसा रेंडी रोना सोशल मीडिया पे मचा के रखा है ऐसे ही सोचता होगा बेंचो ऊपर से देख के ये बड़ी अच्छी बात कही आप तेरे बिगुरनि मोजाङै नांनानै गासिबो गेब्रुजोबखानायबाबो मोजांसो जाखागौमोन एसा बे हौवाफोरनि मान सनमान जागासिनो दंखायो बे बेंचर बेनका लाउडा 1 इंच भी इधर उधर होता तो सच में तो आलु फान्थावनि जायगायाव नेमखिखौ लगायनानै लामारनांसिगौमोन नों अरायनि थाखाय मिथिबाय नों बैनाक सुदा बजारिके बेन केटाके कंट्रोल कंट्रोल उदय क्या माल है यार ये देखो बेंचर बबेनिफ्रायबा गेम्स फ्रि आब'नि नांदेरनायानो फैलायबाय बिखौ जोबनो रोंला नामाब्रा बिसोरनि संखियायालाय बिखौ दानिसो बबेबा फायखानायाव जोखारना गारहरलायबाय आं मोनसे भिडिअ क्लिप आरो बबेनिफ्रायबा ओंखारना फैलायबाय बिखौ जोबनो रोंला बायदिसो मोनलायलांबाय आं गासिबो एक्टिंआथ' माबा आब' गेमस्रिनि बायदिसो खालामगासिनो दङ बिखौ आब' गेमस्रियासो फोरोंला लांजोब्बाय नामाब्रा हौवाफोरखौ गासिबो रस बानायबाय थायो होननायखाय गासिखौबो हौवानिफ्राय हिनजावावसो गासिबो चेन्ज खालामजोबनो नागिरबाय नामा आब' गेमस्रियासो टिप्स होदों नामा बेफोरखौ तुमने मेरी बेइज्जती की तुम्हारी ये औकात ना लाउडे मेरे से ये सब देखा नहीं जा रहा बेंचोट मेरे से तो ये सब नहीं देखा जाएगा और बेंचोट आबो लुदे में नोंनो माबा बुंदोलै बे बखा सट'खौ बिगुर खनसेनो गाज्रि जावखादो डाइरेक्टनो माबा आलु गुथियाव नांनाय बायदि जावखा बेखौ खनसेनो बिगुर नायनो हाला आङो बेफोरबायदि संखिया बांबाय थांबा जोंहा हौवा मानसिफोरनि सनमाना मार्केटाव गासिबो डाउन जाजोबगोन आबो लुदे में नोंनो माबा बुंदो बे बिमा खर'खौ ऐसे लड़कों ने ना जेंट्स का नाम बिगाड़ के रखा है मार्केट में बिल्कुल 100% सहमत हूं मैं आपसे दीदी बिसोरबायदि जोलाफोरानोथ' बिखौ जोलाफोरनि सनमानफोरखौ मार्केटनिफ्राय लानानै ससाइटिसिम गासिबो डाउन खालामगासिनो दं गासिबो दा मोखांखौनो देखायलायनो हालायलांला जोंना मालाबा गार्लफ्रेन्डफ्राबो गार्लफ्रेन्ड जानायनि सिगां नोंबो हिनजावसो नामाब्रा दारि लागायनानै फैदोंसो होनलायबावो दाना बिसोरबायदि थाखायनोथ' सक बानायो बिसोरबायदिनि थाखायनोथ' बे हौवा नंगौना नङा अरिजिनेल हौवा नंगौना नङा होननानै फायखानायाव लांनानै दाना माबा लंपेन्ट खुनानै गामसा खुनानै टेस्ट बानायग्रोबावोसो बिनि उनावसो माबा प्रप'ज बानायबाबो प्रप'जेलखौ एक्सेप्ट बानायबो बिसोरबायदि हौवाफोरनि थाखायनो मोखां देखायनो हालायलांला ससाइटियाव जोंहा बिगुरनि अरे ए मारो इसको नुदों बिगुर
नुगोना नुवाखै नोंसोरो खिथु सोमावनायाथ' माबा आब' मिया खालिफा आब' सानि लिअ'नि आब' नरा फाथिमोनानो हास्लाबलायबावला माबा हिनजाव माहारियानो हास्लाबलायबावला खिथु सोमावनाया बिगुर माबायदि मानसिफ्रा सोरबायदि मानसिफ्रा बिसोरनो बेबायदि मोसानो बेबायदि खिथु सोमावनो साहा सानजा फेरें फेरें होनलायनाय खिथु सोमावनो सोर थिफसन होगासिनो बिगुर बे थिफसन होग्राखौ मोनबा बिगुर खांखमा खिदौनानै 5 बोसोर खमायाव दोनहरगोन आं बिगुर बेखौ मोनबा गासिबो साला जोंहासो हौवाफोरना सनमाना थांगासिनो सरखाराबो बिनिखायनो माबा गोदान स्किम बर'नो हिनजावफोरनि थाखायल' बरनगासिनो बिगुर मानोना सरखाराबो मिथिखायो बिगुर गासिबो हौवाफ्राबो आजिखालि माबा हिनजावफोरनि बायदि आखलसो देखायगासिनो दं होननानै जुदि हौवा मानसियानो हिनजावफोरनि बायदि स्किमखौ लाखाजोबबा आखल देखायनानै स्किमखौ लाखाजोबबालाय हौवाफोरनो मा स्किम होनो होनलायनानै बिसोरबो सरखाराबो गासिबो हिनजावफोरनि थाखायल' स्किम गासिबो गोदान बरनगासिनो दं बिगुर कौन है ये लोग कहां से आते हैं I don't know. बिमा खर' आरो बेखौलाय मा बुंबावगोन बेखौ मा बुंबावगोन बिगुर बेथ' माथो ज'नि आदानिख्रुइबो डेन्जारसिन हाथियार डेन्जारसिन अस्त्र लानानै बे दुनियाव जोनोम जाफैदों बिगुर ज'नि आदायाथ' माथ्र' हिनजाव माहारि आरो महिला माहारिफोरखौल'सो मामि बानायनो हाबावो बेथ' माथो हौवा माहारिफोरखौनो मामि पापा खालामलायबावबाय फार्स्ट टाइम इन हिस्ट्रि बिगुर बेबायदि रावबो ओंखारफेराखैमोनखि हौवा मानसिखौ मामि पापा खालामनो हानाय बे दुनियाव रावबो गैयामोन बेल' दिनैसिम जोनोम जादों बिगुर बिनि थाखाय जोङो गासिबो 20 रडनिफ्राय ओंखारनाय गाइखेर दाखा गुदुं बानायनानै सुनिबार आरो मंगलबाराव सामफ्रामबो थुखैबाय थानांगौ बे बिगुरखौ आरो गोसो गैयाबाबो हात मारिखांनाय आखाइजों खननै खनथाम आखाइ खबनानै होयो बे बिमा खर'नि थाखाय ये इन्सान नहीं है बिगुर ये एलियन से ये पुरुष नहीं है ये महापुरुष है आखाइ खबनानै होयो नोंसोर गोसो गैयाबा बे शुक्रिया शक्ल देख रहा है बेंचो हमारा सस्ता जोनी सिंस का बेंचो शक्ल तो ऐसा बना रहा है कि जैसे डेली नाइट को डेली मॉर्निंग को डेली आफ्टरनून को मियाँ दीदी की लेने को मिलता है बेंचो लोंनो हायाबा मानो लोंनोसै हिनजाव जाथिनि मान सनमान जाग्रासोहाय बे बैथालिया नाय बेंचर मत दिखा बिसोरखौ नुनांगौबा बिसोरखौ बेबायदि नायबाय थानांगौबा आंनासो सिख्लाफोर नुबाबो गाहायना 20 रडा गसंनो रोंनाय नङा सिदा जानो रोंनाय नङा बिगुर मत दिखा बिसोरखौ आरो नायबाय थानांगौबा आंहासो 10 बोसोर खमायाव थांनानै थाहैनांसिगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गाइस आरो आं बिसोरखौ सहाय खालामनो हानाय नंला दिनैनि थाखाय एसेनोसै अगर वीडियो को पसंद आया तो वीडियो को लाइक करो अगर चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो चैनल को सब्सक्राइब करो और बाजू में जो बेल आइकन है उसमें प्रेस करके ऑल नोटिफिकेशन पे सेट कर लो ताकि मैं जब भी आप लोग के लिए नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके सो सी यू वेरी सून थैंक्स फॉर वॉचिंग